Hello friends, बरायबाय Advertisement official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ दा गोदान साख्रिमोन दा जोंहा सिगांनि भिडिअ होदोंमोन नोंथांमोना नायखैबा नायबानो जाबाय BTC साख्रि दा बेनिनो अनलाइन एप्लाइ प्रसेस नोंथांमोननि भिडिअ लाना फैबाय A to Z नोंथांमोना मबाइलाव माबोरै खालामनांगौ BTC गभर्नमेन्ट आन्डाराव नोंथांमोना 420 कन्ट्रेक्चुएल जब साख्रि ओंखारदों जेराव नोंथांमोना 2 इयार्स नोंथांमोना 2 बोसोर साख्रि मावनो हागोन आरो बेनो जाबाय आरो जायफ्रा साख्रि मोनमारो स नोंथांमोना साइकेल गंसे आरो लोगोसे स्मार्टफन गंसे फ्रियावनो मोनगोन BTC गभर्नमेन्टनिफ्राय आरो नोंथांमोननि डिउटिया जागोन VCDC लेभेलाव स नोंथांमोना गासै 15,000 सेलारि पार मान्थ मोनगोन आरो 2 बोसोरजों नोंथांमोना 3 लाखनि बारा रां बेवहाय आर्जिनो हागोन ओके बे जाबाय कन्ट्रेक्चुएल जब हिसाबै आरो जेब्ला एक्सपिरियेन्स जायोब्ला नेक्स्ट नोंथांमोनाहाय रिनिउवेल जाबाय थानायनि चान्सआ थागोन आरो गुबुन गुबुन जबाव नोंथांमोना एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट लानानै स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो गुबुन गुबुन प्रजेक्ट फैयोब्ला नोंथांमोना चान्सखौ मोनगोन मेक्सिमाम नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा लोगोफोर बेयाव नोंथांमोना एप्लाइ अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना खालामनो हागोन आरो बैसोआ जोंहा 18 निफ्राय 30 इयार्ससिम बे पस्टआव हागोन जुदि एक्सटेनसन जायोब्ला मोजांमोन ST हिसाबै नाथाय बारायनोबो हागौ जास्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हादों जुदि बारदोंब्लाबो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे प्रग्रामखौ मिथिखागौ जे थेंफाख्रि जोंहा डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम मोनसे लन्च खालामदों BTC गभर्नमेन्टनिफ्राय आरो बे डिउटिया नोंथांमोना VCDC लेभेलाव जागोन स बेयाव नोंथांमोनखौ एग्जाम लागोन बेनिफ्राय नोंथांमोना ग्रुप डिसकासन दङ आरो लास्टआव भाइभा टेस्ट दङ दा माबायदि कुइसन दानथावना माबायदि टाइपनि कुइसन फैथावना बेनि सायाव स्पेसियेल भिडिअ फैगोन नोंथांमोना बेखायनो WhatsApp ग्रुपआव जइन जाबानो जाबाय जायफ्रा एप्लाइ खालामो स नोंथांमोनखौ हानाय एसेबां सापर्ट खालामगोन जे 420 पस्टआव गोबां स्टुडेन्टस जागोन केन्डिडेट्स जागोन बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै एग्जामखौ होयो आरो बे साख्रिखौ नोंथांमोनाहाय लानो हायो स बिदिब्ला नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव जइन जाबानो जाबाय दानिया जोङो क्राइटेरिया होनोब्ला स नोंथांमोना अनलि हिन्जावफोर फिमेल केन्डिडेट्स बेयाव खालामनो हागोन स लोगोफोर बिदिबा एप्लाइ नाव जों क्लिक खालामसै देन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना फनावनो इजिलि एप्लाइ खालामनो हागोन ओके बेबायदि ओंखारखागोन डाइरेक्ट नोंथांमोना थेंफाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम बेयाव ओंखारगोन स दानिया जोङो माखासे डिटेल्सखौ नायनोसै आं बेयाव जास्ट नोंथांमोना एग्जाम्पल होगोन दा फार्स्टआवनो मेल एड्रेस नोंनि मेल एड्रेसखौ होनांगोन दे बेनो जाबाय जेराव नोंथांमोना मोनदों अपसन बेखौ होनांगोन बेखायनो मेल एड्रेसा एक्टिभ होबानो जाबाय जाहाथे नोंनावहाय एग्जामनि थाखाय गासैबो नटिफिकेसन फैबाय थागोन जे एग्जाम माब्ला कन्डाक्ट खालामगोन माब्ला नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन बेयावनो गासैबो सेन्ड खालामनाय जागोन स बेखायनो एक्टिभ मेल एड्रेसखौ होबानो जाबाय एन्ड सेकेन्ड अपसनाव नेम नोंनि नामा सार्टिफिकेटआव जेरै दं नोंहा होनांगोन बेनो जाबाय हमना ला एग्जाम्पल बड'जुबिनफो स बे केपिटेलाव जानांगोन गिदिर आखराव जानांगोन दे एन्ड मादार्स आरो फादार्स नेमखौ नोंथांमोना गोसोबादि होबानो जाबाय जेरै आइ कार्डआव दङ स नोंथांमोना फार्स्टनिखौ केपिटेल एन्ड स्मल लेटार होलांबाय थानो हागोन एन्ड नेक्स्टआव जेन्डार थ नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेयाव फिमेलावहाय बेवहाय मेल अपसन गैखाया हानाय नङा आरो लोगोसे गुबुन गुबुन प्रजेक्ट फैगासिनो दङ हौवाफ्राबो हागोन नेक्स्ट लेभेलाव एन्ड बैसोखौ जास्ट रेन्डमलि एन्टार खालामदो नोंथांमोना हमना ला एक्जाम्पल 25 इयार्स जाबाय एन्ड फन नाम्बार एक्टिभ नोंथांमोना फन नाम्बारखौ होनांगोन मानोना नोंनावहाय कल फैगोन स बेखायनो एक्टिभ फन नाम्बारखौ जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय WhatsApp नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन मानोना WhatsApp ग्रुप खालामगोन आरो WhatsApp ग्रुपआवनो गासैबो नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोनबाय थागोन जेब्ला साख्रि जायो स बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि पार्मानेन्ट एड्रेस थ नोंथांमोना बे WhatsApp नाम्बारखौ जाहाथे मोजां होयो जाहाथे जेबो प्रब्लेम जाया नेक्स्ट लेभेलाव बेखौ मोजां होना लादों आं फिन खनसेबो बुंबाय रिपिट खालामबाय एन्ड दानिया पार्मानेन्ट एड्रेसा जाहैबाय नोंथाङा बबेनि एड्रेस मार्क BTC जाथारनांगोन अब्लासो हागोन जुदि नन BTC दङब्ला बेयाव हानाय नङा स नोंथांमोना पार्मानेन्ट एड्रेसखौ जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रिसिडिं सिन्स हाउ मेनि इयार्स माने बेयाव माब्लानिफ्राय दंगासिनो दङ बेखौहाय नोंथांमोना एन्सारखौ जाहाथे बेयाव होयो अके हमना ला 3 इयार्स 5 इयार्स एबा 10 इयार्स नोंथांमोना बे गामियाव माब्लानिफ्राय दंफैयो बेखौ जास्ट होदो एन्ड बेनिफ्राय पिन कड नोंथांमोना गाहायाव होनो हागोन स बेनिफ्राय कारेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना जेराव दं बेखौ होबानो जाबाय प्रेजेन्टआवहाय एन्ड बेनिफ्राय लेंगुवेजखौ नोंथांमोना मोनथाम बे अपसन दङ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बाखि नोंथांमोना रोङाब्ला स नोंथांमोना राइट साइड खनायाव मोनदों गाहायाव बेयाव नोंथांमोना नन अफ दा अपसन्स बेयाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथांमोना जास्ट बर'खौ रोंबानो जागोन जास्ट जोंनि बर'आ मेन्डेटरि बेनो जाबाय BTC एबा जोंनि BTR अके गुबुनखौ नोंथांमोना हायाब्लाबो जेबो नङा स बेनिफ्राय लास्ट इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथांनि लास्ट फरायनाया बेसेबांमोन हमना ला पोस्ट ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट नोंथांमोना जायखिजाया होबानो जाबाय आरो माब्ला पास जादोंमोन बेखौहाय एक्जाम्पल 2015 16-17 माब्ला पास जादोंमोन बेखौ होबानो जाबाय डिग्रिखौहाय एन्ड एनि डिप्ल'मा नोंथांमोना दङब्ला हमना ला कम्पिउटार सार्टिफिकेट दङब्ला DCA दङब्ला होबानो जाबाय आरो जुदि गैयाब्ला NA नोंथांमोना होबानो जाबाय एबा नट एप्लिकेबल स बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव बेखौ जास्ट नोंथांमोना येस होबानो जागोन अके जास्ट येसल' होदो जे नोंथाङा जेब्ला सेलेक्ट जायो अब्ला BCDC लेभेलाव खामानि मावगोन जास्ट बेखौ नोंथांमोना येस होदो एन्ड बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नेमखौहाय नोंथांमोना टाइप खालामदो बक्सआव सेलेक्ट खालामबानो गासैबो डिस्ट्रिक्ट ओंखारगोन मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ BTCआव प्रेजेन्टआव स नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो गुबुन पेजआव नोंथांमोनाहाय थांनो हागोन
स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो जोंहा उदालगुरि ब्लकनि नामावहाय दानिया नोंथांमोना बेसेबां ब्लक दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै जास्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट होनोबा 11 ब्लक्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो भाइभा टेस्टनि थाखाय एन्ड नेक्स्टआव दानिया उदालगुरि ब्लक होनाय लोगो लोगो उदालगुरियाव दानिया बेसेबां VCDC दं होनोब्ला बेयाव सेलेक्ट खालामदो गासैबो ओंखारजोबगोन 32 स' नोंथांमोना जायफ्रा उदालगुरि दङ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय उदालगुरि ब्लकनि आन्दाराव 32 VCDC दङ आरो रौता ब्लकआ आलादा जागोन जास्ट बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नेक्स्ट लेभेलाव थुनाय लोगो लोगोनो लास्ट फाइनाल नोंथांमोनाहाय साबमिट खालामनायनि अप्सनखौ मोनगोन स' बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेवहाय माखासे डिक्लेरेसन दङ स' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय गासैबो बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै साबमिट होनाय लोगो लोगोनो नोंना फाइनाल एप्लाइ जासिगोन आरो नोंथांमोनाहाय बे जाबाय एक्न'लेजमेन्ट जेबो मोननाय नङा जास्ट मोनसे गुगोल फर्म नोंथांमोना बेवहाय साबमिट खालामनांगोन आरो जेब्ला गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार फैयो नोंथांमोनखौहाय एडमिट एबा नोंथांमोना एग्जामनि नटिफिकेसन बेयावनो मोननो हागोन दा लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि एप्लाइ प्रसेस भिडिअ बेनिफ्राय वाट्सएप ग्रुपआव नोंथांमोना जइन जानोब्ला डिसक्रिपसनाव लिंकआव दङ जायफ्रा एप्लाइ खालामबाय नोंथांमोना जास्ट खनसे हाय हेल' मेसेज खालामबानो जाबाय स' नोंथांमोना माबायदि टाइपनि कुइसन दानथावना स' नोंथांमोनजोंहाय सेयार खालामनाय जागोन बा नोंथांमोना एनालाइज खालामनानै कुइसन लाबोनाय जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि आपडेट